आं दा नै फुङाव सिखारनानै लामायाव थाबायद्लाबायदों आरोना लोगोफोर। सोर सोर बेसिबां फुं फुङाव सिखारो साबैसे फुं फुङाव सिखारो बेखौ नायनायनि आरोना लोगोफोर। दा नै न'निफ्राय ओंखारबोबाय लामायाव ओरैबादि खुवा खुना दङ नै दुब्लि बारियाव। बिराद खुवा खुदों आरोना लोगोफोर। दुब्लि बारिथिं नै नाहर एकदमबारे गुफुर नुजोबखाबाय खुवाया। अयथासार खुवा बाबबाबा। औ नै अखाफोरा बेक साइडआव। फुङाव सिखारनानै बिदि लामा लामा मरनिं अवाक खालामोबा गोसोखौ फ्रेस मोनो आरोना एकदमबारे फ्रात फ्रिट मोनथारो देहाखौबो। इन्टारेस्ट मोनखायो। मोख्रा दंफैयो मोख्रा। मोख्रा फालो फैनानै दंफैयो। बोरै बोरै बारलांखो हौनै। हैस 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 बोरै बोरै बारलांखो माइ बारियावसो थांखो ना माखो? खारलांबाय बिथिंबा माइ बारियाव थांबायदां। मैया मोख्राया बिराद बुरजा फैदोंमोन होनदोंमोन। मोख्रा फालो दंफैयोलै न' खाथियाव जोंनाव माइआ दंस जासिगोन बे। देनजार जायो बे मोख्राया माइखौ मोख्रा जाथि। आंनि न' खाथियावनो दंफैयो साला। नयजन सिखारबाय नयजन नायबाय। गुसु बेरायनो मोजांलै बिदि समाव। दुब्लि बारि ओरैजाय। गोजानफ्राव मोनलायलायबायलै निहोर गायै गायै। बे मोख्रा फालोखौ होहरनो हायाबा बे माइ गायग्राफ्रा सेस जाजोबखासिगोन। खाथि खालानि सेस माइआ बोख्लाबजोबसिगोन बे 8-9थासो फैदों होनदों मैया। मानसि नुनाय लोगो लोगो मालाबानो देनजार खारनानै थांबाय सालाफ्रा खारखोमाजोबबावबाय। आङो बे दुब्लि बारियाव ससे ओंखारहैसै जायगाफ्रा निहिरा दुब्लि बारि साइडआव बिराद मोजां दं। दुब्लि माइ गायै हालौल' जायगा दङ। बेहाय बिराद मोजां निहिर दङ आथिं गानो आरामथार गुसुनो। ओंखारबाय। माने जेसेबां फुङाव सिखारनानै बेबायदि मरनिं अवाक खालामो एसेबां माने देहाया राफोद जायो आरोना लोगोफोर। फ्राद मोनो देहाखौ। आं दा ओंखारबोबाय नै लोगोफोर दुब्लि बारियाव।
खुवा खुदों नायदो नै आंनि बेक साइडआव एबाराव बे माइबारि ना दुब्लि जेरै नाय बिथिं माइ नुहुरजोबगोन आरोना सारिय'फाले एखेबारे रोमै रोमै खुवाजोब ओमफ्राय सारिय'फाले ओमफ्राय नै आंना न'आव थांनाय लामाया बिथिं थांनांगौ आंनि न'आ नैबे औवासुं सिङावनो आरोना बैयावनो बे औवासुं सिङावनो आंना न'आ गुसु बिराद इन्टारेस्ट मोनोलै मैखो गाबा नैबे नै खोथियामोन खोथिया फोनाय जायगा सेस मोसौ जाजोब्बाय रानज्रिंजोब्बाय गोजांब्रोमलायबायलै गुसुआ बाब बिराद गुसु फुं फुङाव सिखारनांगौलै लोगोफोर फुं फुङाव सिखारबा बिराद फ्रेस बार मोनजायो एकदमबारे जोंनाथ' गामिखा नालाय ओरैबायदि अरिजिनेल फ्रेस मोनजाखायो आरोना बारा फुंनिफ्रायनो टाउन एरियानासो माने पलुसना एसे आलादा जायो मैला माबा माबि गारि खारनाय फुङाव सिखारो सोरबा मोनथिबाय आङो ओमफ्राय बिसिनायावनो मबाइल नायबाय थायो आरो मानसिफ्रा सिखारनानै बाहेरायाव ओंखारथारा सिखारनानै फुङाव सिखारोबा देहानि थाखाय गामि साइडआव बिराद थाब सिखारो आरोना लोगोफोर बांसिनानो मानसिफ्रा दसेबाव थाथ'नोसै गोजांलायबाय गुसुआ जेरै थिनो बिथिंनो हाग्राल' नुखायोलै लोगोफोरनि आंना न'आ सारिय'फाले हाग्रा नै बै दुब्लि बे साइडआवनो ओंखारनानै फैदों आं दासो बेरायनानै आं न'आ सारिय'फाले हाग्रा बारिजोबनायल' नै बैनो आंनि न'आ बे बेक साइडना ओमफ्राय नै ओरै नायदो बे मेन लामा थांबाय बैलाय सिगुन बिफां बागान सारिय'फाले बागान हाग्रा बारिजोब आरोना लोगोफोर नै जेरै नायो बिथिंनो हाग्रा नायदो नै आं न'आव हाबहैसै एबाराव आंनि न'आव आंनि न' फारसे दावखोफिनबाय आरोना लोगोफोर एसे फ्रेस बार गुसु निहिर आथिं गानानै गोजांब्रोमलायबायलै आंना दाउआलाय मानो गदेरलाबायलायखोलै मोख्रा फैलायबाय नामा बिथिंबो हाउस हाउस हुस हुस हाउस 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 नायनि र' दाउआ मा मोख्रासो फैदों नामा नेवलायबो दंलै आंना न'आव बिरादनो नेवलायबो फैयो बिरादनो हाग्राखाय
दाउसा फिसा फिसा जाफैयो। हैस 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 मा फैदों हैस अमा मानै दङ नै लोगोफोर फिसा फिसा बे मासे बै गोसोमा मासे मा बुस्थु नुदों बेलाय आ आ आ आ आ आ फैदा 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 मा दावराव जादों अमा फिसासो खाथियाव फैबाय फैदो फैदो होननायखाय नै अमा फिसाया खाथियाव फैबाय फैदो फैदो होननायखाय नैबेथ' गोमोनसिनबाव रासिन फैदा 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 आ आ आ आ फैदा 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 नायदो लोगोफोर फैदा फैदा मासे फैदा अमा फिसा मानै आरोना एसे देरबाय गावनो आन्था अमा गन्द्रा बानायनायमोन बे बोरमा गन्द्रा लोगोफोर बे आंनि बोरमा गन्द्रा बोरमा दं बाहाय जानो मोनथ'आ बोरमाखौ गुसुद्राय बे सिङाव दङ एम्फौ लादों नै लोगोफोर एम्फौ ओइ गुफुर गुफुरनाया खोबना दोनदों एम्फौ दङ बाहाय एम्फौबो फिसियो सानैल' लायहोदों गोजांबाय गुसुनो खानायबो सिनजानांसिगोनलै खानाय लावबाय नै लोगोफोर खोमसावसाव नुखायो खानाय लावबाथाय आं मोखां सुनानै मोखां क्रिमखौनो फुनाखै रानखावजोब्बाय दसेनो गामसासो गानो आंनि गामसा खोमा मानलाबायखोब्रा फुंफोराव बार जानांगौलै लोगोफोर बार थाब सिखारनानै जाय थाब सिखाराखै सिखारनानै लामा बेराय एसे आथिं गोजायै सेन्देल गाननाङा जुथा गाननाङा आरो हायोबा हाग्रा निहिर बेराय फुङाव सानफ्रामबो देहाया एकदमबारे फ्राद थागद मोनो बिसिनानिफ्रायनो सिखाराखै सोरबा सोरबाथ' हनै बिसिनायावनो नायदों एथ' फुङाव सिखारनानै मा खालामनोसो सानखायो मानसिफ्रा
नों गामि साइडना नै फुङावनो सिखारो ना। बुरियाबो सिखारबाय दहायनो सिखारदों। एम्फौ नायसिगोन बे एम्फौ फिसा। ना दाउसा फिसाफ्रा हनै खारबोजोबथारबाय। सयथाल'सै नेवलायजों जाजाबाय खावसे, सैमाजों अरथारजाबाय खावसे। आदार बिफोरनो आदार फुंनि बेलासिनि आदार बिफैखायो। सानसुनि मोनजायागौमानि बावनो गिदिंफैबाय थायो। दा फैफिनलायो बिसोरो। मानसिफ्रा फुङाव सिखारो ओमफ्राय बिसिनानिफ्रायनो सिखारा आरोना। खानाय लावबायलै जाला खामस्र' खुमस्र' नुजोबखाबाय। साल बागान, न'नि सारिय'फाले बागान, हाग्राबारि। गोजांबाय गुसुनो। मा नुबाय थादों बे दाउ बिमाया? मा थादों बिसोरलाय? दाउ बिमाया माथाम दङ। मोख्रायाबो दङ। गोजांबायलै लोगोफोर गोजांबाय गुसुथार। दोनथ'लायसैलै लोगोफोर गोजांबाय ड्रेस गाननोसै गुसु जाथारबाय। दोनथ'बाय आं बाय।